हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो बर'जोबनो इस्लाम बरना लाग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं होननानै लोगोफोर जोंहा बे एपिडिएसएलनिफ्राय साख्रि फैनो गोनां दंमोन बेखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिखागौनो जानांगौ जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो एनाउन्स खालामखादोंमोन एपिडिएसएलनिफ्राय 5000 नङाबा 10000 नि गेजेराव जायखिजाया साख्रिनि भेकेन्सिनि साख्रि फैगोन होननानै बिथाङा एनाउन्स खालामदोंमोन दा जोंहा बे एपिडिएसएलनिफ्राय फैगोन साख्रिनिनो मोनसे आपडेट ओंखारना फैदों दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ गासैबो जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे बेबायदिनो साख्रिनि आपडेटखौ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय लोगोफोर जोंहा मैया माने एपिडिएसएलनि माखासे अफिसियेल बिथांमोना निउसनि गेजेरजों बिथांमोना माखासे माने खौरां हरदों आरो आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनो सानदों बिथांमोना बुंदों आरो बे एपिडिएसएलनि सिङाव साख्रि फैगोनाव माने ग्रेड 3 आरो बे ग्रेड 4 नि साख्रिनि भेकेन्सि थागोन आरो बेजों लोगोसे जोंहा माने इन्जिनियारिंनि माखासे साख्रिनि भेकेन्सि थागोन होननानै बिथांमोना बेखौ बुंहरदों नाथायबा बे साख्रिनि भेकेन्सिखौ बिथांमोना 5000 होनाखै आरो बेजों लोगोसे 10000 नि गेजेराव थागोन होननानै बिथांमोना बुङाखै बिथांमोना साख्रिनि भेकेन्सिया एराउन्ड 2000 थागोन होननानै बेखौ बिथांमोना बुंदों माने साख्रिनि भेकेन्सिया 2000 नि गेजेराव थागोन बेखौ बिथांमोना बुंदों बिथांमोना जेनेबा 2000 नि बारा जागोन एबा 5000 थागोन बेफोरबायदि बिथांमोना बुङाखै बिथांमोना रोखा बुंखादों आरो गासै माने एराउन्ड 2000 नि गेजेराव थागोन साख्रिनि भेकेन्सिया बेखौ बुंदों दा बेहाय जों एसे हमनो हाबाय साख्रिनि भेकेन्सिया बेहाय बारा गोबां बुरजा फैनाय नङा नाथायबा फरेस्ट डिपार्टमेन्टनिखौ दासिमाव बुंनो हाया दै जेनेबा खोथायाथ' होयो इसां साख्रिनि भेकेन्सि फैगोन होननानै नाथायबा जेब्ला एडभार्टाइजमेन्टआ फैयो अब्लासो जोङो मिथिनो हागोन आरो गासै टटेल भेकेन्सिया बेसेबां थामारगोन बेखौ आरो बेजों लोगोसे मोनसे खोथाबाव बिथांमोना एनाउन्स खालामदों मैया माने एपिडिएसएलनि अफिसियेल बिथांमोनानो बुंदों आरो जोंहा बे ग्रेड 3 आरो बे ग्रेड 4 नि साख्रि दाख्लैनिखौ आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनिखौ एग्जामखौ सोरबा होदोंमोन जोंहा एग्जामखौ सोर कन्डाक्ट खालामदोंमोन जोंहा सेबायासो एग्जामखौ कन्डाक्ट खालामदोंमन नाथायबा लोगोफोर मोनसे खोथा जोंहा बे एपिडिएसएलनिफ्राय फैनाय साख्रिनि थाखाय नोंथांमोननि एग्जामा बबेयाव जागोन जेनेबा कुइसना बबेनिफ्राय फैगोन जोंहा एपिएससिनिफ्रायसो फैगोन दे बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय माने जोंहा बे एपिडिएसएलनि एग्जामखौ सोर कन्डाक्ट खालामगोन जोंहा एपिएससि बिथांमोनासो एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय सेबाया नैबे एपिडिएसएलनि एग्जामखौ बिथांमोना कन्डाक्ट खालामा बिथांमोनानो माने एपिडिएसएलनि अफिसियेल बिथांमोनानो बुंखादों आरो एपिएससिनि जोहै माने सेलेक्सन प्रसेसा जागोन बेखौ बेहाय बुंदों दा लोगोफोर नोंथांमोना एसे आपडेट थादो नोंथांमोना मा सानदों बेखौ रायखौ नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सनि गेजेरजों एसे होबानो जाबाय सेबानि कुइसन दाननायाथ' बांद्राय एसेबां गोराबो जायामोन ना जेनेबा बेसेबां माने एग्जामफोर जादों बेहाय बारा गोरा फैया आरो नाथायबा नैबे एपिएससिनि एग्जामाथ' नोंथांमोना मिथिखागौ माबायदि जायो दा एपिएससिनिफ्राय कुइसन दानगोन दा माबायदि जागोन बेखौ जेब्ला एग्जाम जागोन अब्लासो जों मिथिगोन नाथायबा कुइसनाथ' गोरलैया फैखानाय नङा आं बेखौ एसेबाबो मिथिनो हाखादों एसे गोरा फैखागोन बेखौ आं हमनो हाखादों दा नोंथांमोना मा सानो बिनि बागै भिडिअ कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आरो बिथांमोना बुंदों आरो बे एपिडिएसएलनि साख्रिनि नटिफिकेसना एबा एडभार्टाइजमेन्टआ साननैसोनि उनावनो फैगोन होननानै बिथांमोना खौरां होदों दा बेनिखायनो नोंथांमोना एसे नेबानो जाबाय आरो बेजों लोगोसे बिटिआरनिफ्राय फैगोन होनदों डिसेम्बर मासाव नाथायबा माला फैयो बिनि जेबो आपडेट गैया जायखिजाया नोंथांमोना एसे नेनानै थाबानो जाबाय दा बेखिनियानो लोगोफोर माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो बेबायदिनो साख्रिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय गोजोन्थों